बेनो जाहैबाय दिनै BCDC नि चेयारमेन हिसाबै दिनै जोंनिनो बनरगाव समिस्टिनि MCLA Jubiraj सारा दिनै आंखौबो आफ्लागावनि BCDC नि चेयारमेन हिसाबै गायसननानै होबाय। दा आङो गिबियावनो आङो दिनै जोंनिनो बनरगाव समिस्टिनिनो MCLA Jubiraj Basumatary सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोजोननाय मोनदों बेनो दिनै आंखौ रायजो राजानि जानानै दिनै खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै फसंनानै होबाय। दिनै BCDC chairman होनोब्ला बेयो जाहैबाय मोनसे BCDC नि थारमाने रायजो राजानि माखासे अनसायजानाय खामानिखौ मावनांगोन, नङाबा नोङो दिनै BCDC चेयारमेनाबो दिनै जानानै गोजोननाय मोननाय नुयो मा जानो, नङा होमबा? दिनै रायजो राजानि गोजोननाय खामानिफोरखौ मावनानै होनांगोन। आरो दिनै माखासे जोंहा गोबांथार माखासे सरकारनि माखासे आसनिफोर फैयो, दा बेफोरबायदि दिनै IBS नि खोथा एबा PMAYG नि थारमाने जिअ टेकिं खामानि मावदों। आङो दिनैसो एपइन्टमेन्ट मोनदों। दा दिनै आङो एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो जोंना MCLA सारा सिगांनिफ्रायनो आंखौ जेलानाखि गायसनदों बे दिननिफ्रायनो आङो माखासे खामानिफोरखौ आङो मावबोदों। आफ्लागाव BCDC नि चेयारमेन एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो दा आङो दिनै IBS नि माखासे जोंना फैदोंमोन, दा बे IBS खौबो आङो दिनै रायजो राजानो आं राननानै होजोब्बाय मेम्बार थ्रुयै, भिलेज वाइस थ्रुयै। आरो दिनै PMAYG नि दिनै न'नि जिअ टेकिं खालामगासिनो दं, बेखौबो आङो दिनै पार्टि लायाबालानो आङो दिनै बेफोर खामानिखौ आं मावगासिनो दङ। दा दिनै अल्ड एज पेन्सननि दिनै KYC होनायनि दिनै फैदों, दा बेखौबो आङो पार्टि लायाबालासिनो आङो दिनै सोरबा BJP सोरबा UPPL नि खोथा गैया, बे BPF नि खोथा गैया, जुदि समाजनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला आङो दिनै बे खामानिखौबो आङो दिनै मावगासिनो दङ। आरो दिनै अरुनदयनि खामानि फैदों, दा आं बे अरुनदयावबो आङो दिनै गासिबो पार्टि लायाबालानो आङो दिनै बेखौबो आङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा IBS नि खामानियाथ' जोबखांबाय, दा नैबे अल्ड एज पेन्सननि खामानियाबो जोबखांबाय, दा अरुनदयनि खामानि जागासिनो दङ। आरो जेसेबांखिनि बे फैगौ समाव जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि आसनि फैगोन आं बेखौनो गासिबो आंनि मेम्बार बिथांफोर दङ, बे बिथांमोनखौ लानानै आङो सावरायलायनानै आं खामानिखौ मावलांगोन होननानै आं आसा थिबाय। बनरगाव BCC बियाब बयबो जेरै क'क्राझाराबो गोलैयो, माखासे नोंथाङा आफ्लागाव ओरै सेरफांगुरि बेफोराव गोलैयो, नैबे बिथिङाव होगोन होननानै सानो? दाथ' बेहायथ' नोङो खुनु बेवहाय जोंनि BTC ओनसोलाव जेसेबांखिनि जाथि जन'गुस्थि दङ, जोंथ' जोङो मोनसे हारिल' नङा, बिनि थाखायनो बे खामानिखौबो आङो बयखौबो आंनि लोगो एबा चेयारमेन बिथांमोनखौ आङो खावलायो, जाहाथे बयबो जाहाथे जाथि जेन'बा बासियाबालानो धर्म बासियाबालानो जाहाथे बयबो खामानिखौ बयखौबो समानै खामानिखौ मावलांनो थाखाय आंबो आवगायगोन। आरो आंनि माखासे चेयारमेन लोगो बिथांमोनखौबो आङो खावलायनाय थाबाय। धन्यबाद।